কিনিব পাব লাগিব, মাটি বিক্ৰীও কৰিব লাগিব। আমি যদি চাৰ্কুল অফিচত যাওঁ, আমাৰ মাটি কিনা বেচা 15 দিনৰ ভিতৰত ৰেজিষ্টাৰ কৰি দিবই লাগিব। आरो बिथाङा जुदि सिक्स सिडिउल आरो मा होनो बेलेन ब्लकनि बाथ्रा फारागथिखौ लानानै मोनसेल' जानांगौ बा आलादा आलादा जानो मोना होननानै बुङोब्ला आसाम गभर्नमेन्टआ बर'फोरनो बर'लेण्ड डिक्लेयार खालामनानै होबानो जाबाय, स्टेट डिक्लेयार खालाम। जोंनोथ' काउन्सिल नांखायानोमोन, दानो काउन्सिलखौ केन्सेल खालामनानै स्टेट क्रिएसन खालामनानै होबानो जाबाय। इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बे खोथाया मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेसेबांबा सिगाङावनो ट्राइबेलफोरनि हाखौ, ट्राइबेलफोरनि अधिकारखौ सिख'नायनि बाथ्राखौ बुंदों। किन्तु नै दाख्लै बावैसो दिलीप शइकिया बिथाङाबो बुंबावबाय। किन्तु गेजेर खन्द'आव मानगोनां CM हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैनानै बुंफैबाय दाख्लै सेरफांगुरियाव फैब्ला, क'क्राझाराव फैब्ला जे दिलीप शइकियाया सोरनिबा थुनजुलायनायाव, सोरनिबा थुनायाव बुंदों होननानै फबनानै गालांफ्लाबाय। नाथाय गावबो जे बुंखांबाय बे खोथाखौ, गावबो जे बुंखांबाय, साननो गोनां बाथ्राया बेसो। बिसिनि गोरबो गोसो सिङावनो दंखायो ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनाय, सिक्स सिडिउल प्रभिजनखौ फोजोबस्रांनाय। आरोबाव BCDCखौ दाननायनि खोथायाबो बिथांमोननि गोसो गोरबोनिफ्रायनो बेरखांदों। जोंनि माखासे सुबिदाफोरखौ, पावारफोरखौ खोमाना होनायनि बिथांमोना जेब्लाबो षड़यन्त्र खालामो। दा बेखौ लानानैनो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां सारा जोबोद मोजां खोथा बुंदों। आरो बिथांनि स्पिच, बिथांनि लेक्सार होनाया अबेबा माखासे खेलायैनोबाबो बिराद इम्परटेन्ट, बिराद मोजां जायो। आं जोबोद मोजां मोनो बिथांनि थख' थख' नंगौखौ बुंनायखौ। दा बेखौ नायनानै लाग्रोदो। दिलीप शइकिया दाखालि बे BTCआवनो हाबनानै बबेबा इलेक्सन केम्पेइनाव खोथा बुंदों, मोनसे जायगायाव मोननै आयेन थानो हाया होननानै, बेनि सायाव बेबस्था लागोन जोङो होननानै खोथा लांदों। बेथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिनि सायाव दिनै आबसुआ मानो सिरि थाबाय थादों? मा UPPL BPF जमा जानांगौ, बेहाय मानो नांथाबाय थादों? आंनिबाथ' दिलीप शइकियाखौ बे आबसु, आं जुदि आबसुआव थानायमोनब्ला दिनैनि दिनाव, दिनैनि दिनाव दिलीप शइकियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन, आङो बयकट खालामगौमोन। आं मानो साहस गैया? बबे मा UPPL BPF जमा जानांगौ, बेहायसो नांथाबगासिनो दं। बे BPFआव खालि बर'ल' गैयालै, गासिबो जाथि दं। बे UPPLआव खालि बर'ल' गैया, गासिबो जाथि दं। नांथाब। दिलीप शइकियाया दाखालि मा बुंदों बेखौ आबसुआ दिनै जातीय छात्र संगठन हिसाबै दिलीप शइकियाखौ बयकट खालामनो हानाय साहस थानांगोन, गैया। नुनो मोनबाय, जोबोद मोजां खोथा बुंदों बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथां सारा। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो, दिपेन बर' बिथांनिफ्राय दासिमावबो जेबो खोथा ओंखाराखै। दिलीप शइकियानि एगेन्स्टआव, हेमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्टआव, प्रमद बर' बिथांनिफ्रायबो ओंखाराखै। नाथाय फेरेंगा बिथाङा बुंबाय, बेनिखौ नायनो हागोन। আপুনি কিয় বিজেপি বুলি কৈ আছে? আপুনি কাক ভয় কৰিছে? আপুনি নিজে ভালকে থিয় হৈ থাকক না। আপুনি লেংৰা হলেহে আনৰ কাণ্ডত যদি হাত দি পেলাই খোজকাঢ়িব বিচাৰিলেহে আপুনি সেই মানুহজনক ভয় কৰিব। আপুনিতো লেংৰা নহয়, আপুনি সুস্থ। আমি খুব ফিজিকেলি, স্পিৰিচুৱেলি, মেণ্টেলি এভৰি চাইড আমি সুস্থ। গতিকে কাৰোবাৰ ভয়ত আমি মানে ভিজা মেকুৰী নিচিনা হৈ থাকিম, সেইটোতো নহ'বতো। BTCত 35 লাখ আমাৰ ভাৰতীয় নাগৰিক আছে, 16টা জাতি জনগোষ্ঠী আছে। এই 16টা জাতি জনগোষ্ঠী একগোট হৈ পেলাই 35 লক্ষ আমি ভাৰতীয় নাগৰিকে সকলোৱে যদি একবাৰ চিঞৰ মাৰি দিয়ে, এই দুশ্মন নিজে উপৰি যাব। बाथ्राया थिगैनो दङ जे जोङो हारिनि अलखद जाननाय, जोंनि हारिखौ सोरबा माहारिखौ आघात होनो सानदोंब्ला बिनि सायाव बुंनांगौ, जोंहा दायित्व दङ। आरो फेरेंगा मानगोनां रन्जित बसुमतारी EM बिथां, राजखान्थियाव आलादा राजखान्थियारि ग्राउन्डनिफ्राय नायोब्ला जों आलादायै खोथा बुङो, सासेया सासेखौ मुं सुयो, बुङो, बखियो। नाथाय नैबे हारिनि माखासे अलखद समाव आरो हारिखौ सोरबा सुथुरा आसि थुनानै सोरबाया जोंनि मोन्थायखौ खोमानायनि बाथ्रा बुङोब्ला बेवहाय
गसंथेलायनाया जोंनि थाखाय मोनफा मोनफा दायथ'। साननो गोनां बाथ्राया बेबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मासियाव जिरायनानै दिपेन बर'आ गसंथेनायखौथ' बारहोदो, हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै, दिलीप शइकियानि हेंथायै गसंथेनायखौथ' बारहोदो, फंसेबो खोथा बुंबावा। अब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ, दिपेन बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों मारै गनायगोन? बबेबा मोनसे राजखान्थियारि दोलोनि बेकिंआव थानानै खामानि मावनाय बादि बिथांमोना मावगासिनो दं। फंसेबो जुदि सोरबा हारिखौ मुं सुनायाव, बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ मुं सुनायाव फंसेबो खोथा बुंनो हायाब्ला बेफोरजोंलाय आरो माथो जाबावनांगौ दं? मा जानांगौ दं बिदिजोंलाय? दंनायनिफ्राय दंनायानो साबसिनसै। मा खौसेयाव मा दं? राजखान्थियारि दोलोनि खौसेथियाव मा दं? मा बेनिफिट दं? हारिखौ जे सोरबाया माबा मोनसे बिराद अपमान होनाय खोथा, जोंनि मोन्थाइजों गेलेनो नाजानाय खोथा, BCDC-खौ दाननायनि खोथा, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ दाननायनि खोथा, 6 सिडिउल प्रभिजनखौ दाननायनि खोथा, BCDC थायोआनोथ' बे 6 सिडिउल प्रभिजननि माखासे राइट्सफोरखौ खोमाना होनाय, बेफोर खोथाखौ रग' रग' बुंलांबाय माखासे जोंखौ सुथुरफ्रा, आसामनि BJP-नि दैदेनगिरि बिथांमोना। नाथाय दिपेन बर' बिथांनि खुगानिफ्राय फंसेबो आवाज गैयाबा खौसेखौ नोंथाङा लानानै मा खालामगोन? बेवहाय जेबो बुंनो हायाबा हारिनि अलखद समाव खौसेयाव मा मुलाम्फा मोनबाय थादों दिपेन बर' सारालाय? BCDC-खौ दाननाय मानि मा? जोंनाव BCDC दङ, पन्सायत गैया, पन्सायतनि राज गैया। खारन पन्सायतआ जोंनि 6 सिडिउलाव सोलिया। जोङो BCDC-नि गेजेरजोंनो खामानिखौ मावनाय जायो। दा बेखौ दानना होनाय माने जोंखौ एसेबाबो आघात होनाय, जों जेखिनि लाब, जेखिनि जोंनि राइट्सखौ दोननानै जोङो जाखिनि लकेलिटि हिसाबै जों खामानि मावनो हायोमोन, बे खामानिखौ बिथांमोना आखाइ होनाय जायो इनडाइरेक्टलि पन्सायतनि राज फैनाय लोगो लोगो। बेखायनो जोंनि मानगोनां गुनि गियानि बिथांमोना सम सम ससियेल मिडियायाव फैनानै बुंफैनांगौ, माखासे मोनथिनायफोरखौ सियार खालामनांगौ, आरो जोंनि ल'खौ मिथिग्रा मानगोनां बर'नि एडभकेट नोंथांमोनाबो खोन्थाफैनांगौ, बुंफैनांगौ, नलेजखौ लानो हानाय बादि। बेखायनो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां सारा बुंदों, आं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोनब्ला दिलीप शइकियाखौ आं बर' एरियायाव हाबहोलामोन। खोथाया थिग, दम थानांगौ, होबथानो हानांगौ। एथ'ग्राब जोंनि भटजोंनो देरहाबाय दिलीप शइकिया, आरो जोंखौनो गाख्रेबनो आरो जोंनि मोन्थाइजों गेलेनो आरो जोंनि मोन्थाइखौनो खोमानो नारोब्ला बेखौलाय माथो हाबहोनानै मा लाब? मा सिं जानानै जानांगौनि मा प्रयजन दं जोंहालाय? बर' हारियालाय दिलीप शइकियानि सिङाव थानोलाय, हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि सिङाव थानोलाय? मा सानदों रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।